हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरनायखौ जासिहरनाय थाबाय जों न'आवहाय फैदों आरो मान बावनो आजा हाय नट दे आइ आफानो मान बावदों आरो इयावहाय फिसाजो आरो मानसिफोरनो नै बिनानावा गिफ्ट होदों आंनो बैसागुनि सना मोजां दोनवाखै लोगोफोर नै सनाखौ देद्रायबाय एसे आरो मालाबो गानहोबावबाय नै भाजि एवसिनो नै आजिनाय बिबारखौ माजों एवगोन अमा बेदर ए बयलार बेदरसोनो जोंहाना आबैया बुरैथाराखै दाबो खानायाल' मोन्दों गोराथार ओमफ्राय नैबे बिब' जोंहानि सेकेन्ड फार्स्टआ फैयाखै आन्दायबाय सानैया फैयाखै जोंना सासेया आइनि बिमा नैबे बाबानि बिमा सानैबो मोसाहैया नोङो बैसागु मोसाया नों बैसागु मोसाहैयो नामा मडेला खिथुमोननावलाय मोजां गिरिगा आइ मावमारदों जांख्रिना होनाय नै जोंना गुमैया सेकेन्डआ चलो बैसागुनि माबा मोनसे होनदो दे आंनि बैसागु बोथोरा सफैलायबाय मेथाइ खनलायलायबाय आदै मादैनो मान बावफैदोंमोन जोङो इयावहायबो मान बावफैदों दासो नोङो मा मावखाया हाबा गुदुं नङा गथ' गथाय जानखालि बोरायखौ मा खेबलांगौ थाखाय आबैनि लानो थारमाने थैब्ला नुनाय नंला बेनो नामा मा नाम आबौ जुमाय फेबाय नोङो आबौ जुमाय फेबाय मा होनदों बैसागुनि फेबाय नामा होनदां फैयाखैलै फेयाखैना आंना बेनोसै आंखौ सिनायदों नोङो हा आंखौ सिनायबावदों सिनायाखैब्लाबो बैलाय माथोनो बाजै हाथ' बैसानाव थांनो हाथ' आबै साबियानो सोमखोनि खोमा